everyone, good morning. ओमफ्राय दा आङो मिया थालांबाय नालाय ओंखायनो दा जोङो फुंनि थाबायदों आरो आब' गेन'मोननि गामिखौ नायनोसै। गुड मर्निं लोगोफोर। गुड मर्निं लोगोफोर। नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांबाय थादो। गेन'मोननि चार्ज आरो चार्ज लाय माबायदि मोनखो जोंनि चार्जआव फैनानै? बिराद मोजां मोनबाय। दा आङो आब' केन' लाहानिफ्राय थांफिननोसै आरो बाय बाय आब' केन' दा सुदाव लोगो मोनफिनगोन। औ दा सुदाव लोगो मोनफिनगोन। बाय आगै। मोजां देलायना फै दै। औ नै दा लोगोफोर ओमफ्राय दा आङो न'आवहाय फैफिनबाय आरो ओमफ्राय सुटनि थाखाय आङो तैयारखा ओमफ्राय आदायानो फैयाखै नालाय गारियाथ' आदासो सलायो नालाय ओंखायनो केमेरामेना हाथ'वाखै आरो ओमफ्राय दा केमेरामेनखौ नेगासिनो आङो। नोंथांमोनाबो आंजों लोगोसे थौफादो। ओमफ्राय दा सफैजोब्बाय आं इद्रिसाबो सफैबाय। हाय हाय। ओमफ्राय बेयावनो बिरमारावनो जोङो फार्स्ट लागोन आरो फेमास। दायो लोगोफोर बेलेग लकेसनाव थांसै ओमफ्राय बे बिरमार्गाव जोब्बाय ओमफ्राय दा आङो हाजोथिं बेरायनोसै आरो थेर'कन्थ'थिं सुटबो लागोन। ओमफ्राय दा आङो सफैबाय नै हाजोआ जि गिदिरखा। खुलुमबाय। लोगोफोर जोंनि सुट खालामनायाव दादा मेहेरा फैदों आरोना। आगै जास्टिनबो दोङो दादा मेहेरबो दोङो। ओमफ्राय दादा रिमालबो दङ। नायबाय थादों आं नोंसोरखौनो दे बुंबाय था। जोङो जास्टिन आरो केन'चानि शुटखौ नायनो फैदों। नोंथांमोना सापर्ट खालाम ओमफ्राय बयबो शेयार खालाम। शेयार खालामनायजों लोगोसे कमेन्ट्स मोनसे खालामनानै गालां। सोरनि चेनेलाव फैगोन? जास्टिनाव लागाव। जास्टिननि चेनेलाव फैगोन भिडिअ'आ। नोंथांमोना नायनो रेडि जानानै थादो। आरो दादा फैनायनि थाखाय थेंक इउ मस्ट वेलकाम। हामबायसै। दे होमबा रेडि जादो दे नायनोसै जोंबो। लाज नाङा लाज माबोरै जानांगौ जाखो?
like also na rin doy. Okay, you are rabbit. Yeah. Dep, turun dah. Dep. नै लोगोफोर ओमफ्राय दा आदाया जोंनो मेथाइ बायना दोनदों आरो ओमफ्राय दा मेंनायनि जानोसै आरो मेंबायबो नालाय मेंबाय थादों ओंखायनो जोङो मेथाइ लाबोबाय ओमफ्राय जोङो Thank you, आदा. स्प्राइटबो दङ नै बे दांदो हमदो नों नाजावदो ओमफ्राय जास्टिना नोंखौ नाजावदो Alena hu. Alena hu. येस एक्टरनि जै Lihat lah benar lah. Aku. Mana mu? लोगोफोर ओमफ्राय दा जोंनिया सुदा जोब्बाय आरो ओमफ्राय दा न'आव थांफिननोसै आङो मोनाबायबो नालाय ओंखायनो लोगोफोर गोजांबो जोब्बाय ओंखायनो न'आव थांफिनसै आरो जायफोरा आंनि फिट चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय बाय बाय लाभ इउ अल लोगोफोर आं भिडिअखौ ओरैनो ससेल'सो होबाय आरो आं फुल भिडिअखौ थाबैनो होनो नाजागोन आरो लोगोफोर ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामगोन आरो आंखौ अनगोन नोंथांमोना आंखौ अननाय होगोन लाभ इउ अल